खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म दतमा दख'र बर' फरायसा आफादा 25थि अलंबार बान्था राननाय हाबाफारि लादों। दतमा दख'र बर' फरायसा आफादा दतमा हायार सेकेन्डारि फरायसालिनि नब्लाङाव गुबुन गुबुन बोसोरनि बादिनो देग्लाय बोसोरावबो बर' बिजोंजों मेट्रिक आनजादाव दख'रानि सिङाव बांसिन जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानाय साथाम फरायसाफोरनो अलंबार बान्था राननाय आरो सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। मख'जाथावदि बान्था राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी लोगोसे मेल बेखेवगिरि आलासि महरै क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारि गावनि मेहेरगोनां बिबुंथिजों मेलखौ बेखेवना होयो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव ओनसोलनि गुबुन गुबुन बर' माहारियारि आफादफोर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म फरायसालिमानि गोरायुं आरो गुबुन गुबुन फरायसालिनि फोरोंगिरिफोर लोगोसे ओनसोलनि गोजौ फरायसालिनि फरायसाफ्रा बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादा 25थि अलंबार बान्था होदों। बिथांमोना 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरनि गिबि थामथि मासि मोननाय फरायसाफोरनो बे बान्थाखौ बिथांमोना होयो। थारैनो बियो जोबोद बाख्नायथाव मोनसे हाबाफारि। दा बेबायदि बान्था होनाय एबा दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों बेयाव बाहागो लानाय फरायसुला फरायसुलिफ्रा गोसोआव मोनसे थुलुंगाखांनाय मोनगोन आरो बिथांमोना जिउनि थांखियाव सौहैनांगौनि थाखाय फरायनायाव गाव मोनसे मटिभेसन एबा थुलुंगाखांनाया मैखोमै बिथांमोना मोनदों। बेखौ आं मिजिंथिदों आरो बेबायदि हाबाफारि लानाया बिराद मोनसे जोंनि थाखाय मोजां बा गोनांथि। फोरखौ आं बेखौनो बुंगोन, जोङो फरायनाय समाव गावनि थांखिखौ सिगाङाव लाखिनानै जोङो मोजाङै गोसो होनानै फरायनांगौ। जोङो डेडिकेटेडलि गावनि मोनसे रेसपन्सिबल सासे स्टुडेन्ट गाव मानो फरायदों बेखौ बावालासिनो गाव न'खरनि थासारि एबा गामिनि जि थासारिफोरखौ बावालासिनो मोजाङै गोसो होनानै फरायनांगौ। गोब्राब नाजानाय आरो कनसेन्ट्रेट होनानै जुजिनांगौ। बेखायनो फरायसुला फरायसुलिफोरा जेखिनि जायगायाव थानानै फराया मानो गावनि न'खरनि थासारिखौ मालाबाबो बावा आरो जानला मोनला मानसिफोरजों जाहाथे लोगो जालाबायनानै समाजारि बिथिंनि हेंथा एबा समाजनि हेंथा जेबो खामानि मावा आरो मानसिफोरनि गाज्रि खामानि मोजाङैनो गावनि थांखिखौ सुफुंनांगौनि थाखाय मोजाङै फरायो आरो गोसो होनानै फरायो। आं फरायसाफोरखौ बेखौनो खावलायो। बेयाव अलंबार बान्था हिसाबै जोङो साथाम फरायनाय जायो, फार्स्ट सेकेन्ड थार्ड आरो बेनिफ्राय गासै फार्स्ट डिभिजन डिस्टिंसन स्टार मार्क बिसोरखौ जोङो बरायनाय जायो। दा बे हिसाबै जोङो साथाम अलंबार बान्थाखौबो बरायबाय आरो डिस्टिंसन आरो स्टार मार्क मोननाय जायफोर फरायसा बिसोरखौ बिथांमोनखौ मान बिलाइजों लोगोसे बिथांमोनखौ बरायफानाय जाबाय। आरो बेयाव दतमा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंखनाव गासै 75 सा जोंहा बेवहाय फार्स्ट डिभिजन पास जानो हादों। बिथांमोननो बरायनाय हिसाबै बान्था हिसाबै मा मा होनाय जायो? बान्था हिसाबैथ' जोङो अलंबार बान्था हिसाबै जों बिदि गोबांथार रांखावरि बिदि होनो हाया। एसे एडमिसन लानो थाखाय बेखौ जों बिलाइनाय जायो। डिक्सनारि साइटेसन बेखौ जों हरनाय जायो आरो माब्लानिफ्राय होबोनाय जायो? बेखौ दिनैसिम 25 बोसोर 25 बोसोर थि खेब जाबाय बियो बे बरायनाय हाबाफारिया। जेब्ला जोङो बिबानाव गैयामोन, बिबान गैयै समनिफ्रायनो जोंनि आगुनि दख'र बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा लानानै होबोबाय थानाय जादों। सोलोंथाइनि बिथिङाव नोंथांमोना आथिखालाव माबायदि मोननो हादों दतमा आनसलिक हिसाबै सिगांनि आरो आथिखालनि गेजेराव? आथिखालनिफ्राय सोलोंथाइ बिथिङाव दतमा दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बांद्राय मोजांथार नङाबाबो एसे एबार नैबे बोसोराव जों गोग्गानानै लानो हायो। मानोना बै समाव थांनाय समफोराव जेनाखि फेलनि हार, बे फेलनि हारा गोबांथार 150-200 बिदि फेल जानायखौ जों मोनबोबाय थादोंमोन। नाथाय नैबे बोसोराव खालिबोल' जोङो टटेल बर' बिजोंजों फरिखा होनाय मेट्रिक फरिखा होनाय जोंनि फरायसाफ्रा 322 जनमोन, 322 आरो बेवहाय फार्स्ट डिभिजन पास जानो हादों 75, ओमफ्राय सेकेन्ड डिभिजन पास जानो हादों 123 आरो थार्ड डिभिजन जानो हादों 74 जों थार्ड डिभिजन जानो हादों। आरो जोंहा बेवहाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा दङ, फेल हिसाबै जोङो मोननो हादों 38 जन
38 जन फरायसाफ्रा फेल जाबावदों दा बिथांमोननि जेनाखि पास जानांगौनि खामानि मावनाय बिथांमोनजों सावरायनाय बिथांमोननि गार्जेनजों सावरायनाय बे हाबाफारिखौ नैबे अलंबार बान्था जोबनायनि उननि हाबाफारिखौनो जोङो स्टार्ट खालामगोन जिहेतु दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जायफोर बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोर बिथांमोनखौ 100% पास जाहोनाय 100% लेखा रोंहोनायनि मिजिंजों दख'र बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। बेखौथ' दुलाराय बर' फरायसा आफादनो जोङो जेनाखि दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन होदों बे स्कुल फोरोंगिरिफोरनि जेंनानि सायाव डाटा खालामनाय बे बिथिङै जों दख'र बर' फरायसा आफादा जिअ'जों जों सावरायनानै जा सलुसन हायो बेखौ जों मावदों। जों सलुसन जायैखौ जोङो जिल्ला एबसुनो जों दैथायहरदों आरो जिल्ला आफादा बेखौ सलुसन खालामनो थाखाय प्रब्लेमखौ सलुसन खालामनो थाखाय बिथांमोना नाजाबाय थादों। मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।